जाहा दिनै गलगाप्पा सावदो आरोना गलगाप्पा पुचका सावनायाबो जायासै नै बार हाबजोबबाय ओमफ्राय बुगायासै आरोना ओमफ्राय नै इयावहा अबबा अबबा बुगादो आरोना माने बार हाबजोबबाय फोरानबाथाय मोजां जागौमोन आरो इयो नै इयाव गलगाप्पा जानो थाखाय प्लेट बबाय आरोना नै देन्जारखा सायाबो खुरैयावसो होबावो ओमफ्राय आरो नै गिलासा बेसेबा गोलाव गोलावखा गिदिर गिदिरखा नै मियायै बायना लाबोदोंमोन आरोना इगा हाथाइनिफ्राय माबा एसे दै सिनायखाय गानासै आरोना इ गथ'आ खुनासो दिनगारबाय खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै थ' बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय दायो आङो नै साहा लोंनो नागिरदों आरोना बेबो लाल साहा ओमफ्राय अखानि बोथोर आरोना ओमफ्राय अखाबो हादो ओमफ्राय मा खालामनो मा थानो होननानै जाबाय आङो ओमफ्राय सानबाय आङो बे साहा लोंनायखौनो नोंथांमोननो दिन्थिनानै आंनि साहायाथ' सानफ्रोमबो लाल साहासो जाखायो नालाय लोगोफोर नै लाल साहा ओमफ्राय इयावहा माने गाइखेर मोनो खिन्थु माने गाइखेरबाबो थारमाने एसे आमुल मिक्स लगायनाय आरोना मोसौनि गाइखेराव माने आमुल ताजा इदि लगायो आरोना ओंखायनो आङो लोङा आरोना ओमफ्राय लाल साहा लोङो आरोना ओमफ्राय बिराद गोबाव जाबाय आं संख्रि साहा लोंबाय थानाया एसे माने आंहा बेराम जानायखाय ओमफ्राय दिनै सिनि साहा लोंगोन आरो आङो माने हप्तानैसो जाबाय दै आङो संख्रि साहा लोंनाया ओमफ्राय लोगोसे नै नायनो हागोन लोगोसे सिरा एवनाय आरोना सिरा एवनाय बहुत गोबावनि उनाव दिनै सिनि साहा मोनलोंदों नालाय गोसोखौनो सान्ति मोनलायलायदों सोर सोर संख्रि साहा लोङो लोगोफोर खिन्थु आं लोङो आरोना संख्रि साहा ओमफ्राय मानसिफोरा साननो हागौ बेफोरबायसा ब्लगखौनो सोरबा भिडिअखौनो खिथियो नामा होननानैहा ओमफ्राय मा खालामनो उपाय गैयाना बेफोरबायसाखौ दिन्थियाबा आरो माखौ दिन्थिनो सानफ्रोमबोथ' बाहेरायाव थांबाय थानो हायाना अखानि बोथोर गस्लायाबो नै जि गिदिर गानना लादो आरो आङो ना ओमफ्राय अखानि बोथोर नालाय सुयै गस्ला गैला ओमफ्राय बेफोरखौनो सुलाबायबाय आरोना बानलु फाग्ला जि साफा गोमोन नुदो लोगोफोर थाइसे खाहैनो नांगोन खानोबो लोगोफोर नै इखौ बारनांगोनसो आरोना नै थाइसे बे आरोना ओमफ्राय नै थाइसेया जाबाय बिराद मोजां गोमोन साफा थाइदो आरोना ओमफ्राय नै खानोसैलाय नै ओमफ्राय इखौबो गोथांबाबो खानोसै आरोना सिगाङावनो थायखांजोबबाय थायखांजोबनायखौ गासिखौबो माने आसार बनायना दोनजोबबाय आरोना दायो गैला बंफाङा थैनोसै नै अखा मोननानै बिराद जादोंमोन आरोना नै थैजोबबाय अखानि बोथोर जायगाया अबस्था गैयि जाना दंजोबो आरोना फाग्ला दांनाय नालाय एसे आखाइ सुनांसिगोन आरोना मियाया हाथायाव थांनायाव एसे तारमाने बिनानावनि मेकआप फाउन्डेसनफोरखौ लगायना थांबाय नालाय फाउन्डेसनफोरखौ ओमफ्राय लोगो लोगोनो हरावनो सिथर बेरना थाबाय आरोना लगायफेरि मानसि ना जनसन बेबि क्रिमल' लगायोना पाउडारबो लगाया ओमफ्राय लिपस्टिकल' लगायोना ओमफ्राय बिनि उनाव एखौथ' लगायफेरा काजल लगायबा लगायबाय लगायाबा थाबाय बिदिमोन आरोना ओमफ्राय नै एसे देलायना थांनानै मा जाखो आंना सिथरानो बेरबाय ओमफ्राय बिराद सादो आरोना दायो ओमफ्राय सासो गारदो ओमफ्राय ओरै दांबाथाय गोरा गोरा मोनो आरोना बेनिखायनो आङो लगायनो बायो आरोना बेफोरखौहाय लगायना थांबाय एसे देलायनानै ओमफ्राय बिदिसो जाबाय आरोना सिथरसो बेरबाय ओमफ्राय आं दायो नोंथांमोनखौ मोनसे इम्पर्टेन्ट बुस्थु दिन्थिनि आरोना बिराद खामानि होगोन आरो बे बुस्थुआ थारमाने जाय स्टाडि खालामो जाय माने टेबोलाव जनो बायो बिसनायावनो स्टाडि खालामनो लुगैयो बिसोरनि थाखाय आरोना नायलांबाय थादो बिदिबा बेनो जाबाय आरोना टेबोला ओमफ्राय जाययावहाय स्टाडि खालामनो लुगैयो बा बिसनायावहा जनानै स्टाडि खालामनो लुगैयो टेबोलाव जनो बायो बरिं मोनो ओमफ्राय बिसनायावनो जयै लेपटपावहा बायदिसिना जेनेबा खामानि दामानि मावनो थाखाय एबा स्टाडि खालामनाय स्टुडेन्टफोरा इयाव बिराद मोजां आरोना इयावहा ड्रयारबो दं आं नोंथांमोननो दिन्थिना होनि इयावहा ड्रयारबो दं आरोना इयाव पेन्सिल राबार सब माने स्केल इयाव दिनजागोन आरोना ओमफ्राय दिननानै नै इयाव ओरै बन्दबो खालामना दिनजायो आरोना
ओमफ्राय स्टाडि खालामखांबाथाय लोगोसे एखौहाय ओरै बेलथायनानै ओमफ्राय बिनि आइथेंखौहाय स्टेन्डखौहाय ओरै फायथमनानैहा जोङो आरामहै दिनजागोन आरोना ओरैहाय ओमफ्राय बारा स्पेसबो नाङा आरोना नोंथांमोना जुदि अर्डार खालामनो नागिरोबाथाय फ्लिपकार्ट बा मिश'आवबो मोनगोन आरोना अर्डार खालामना लाबानो जाबाय सार्च खालायनानैहा फोल्डिं टेबल होननानैहा बिराद मोजां आरोना बियो इउसफुल बुस्थु आरोना ओंखायनो नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय आङो स' मोजां मोनोबाथाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोना आंनि भिडिअआ न' सिङाव थायैनो आरोना नै एकदम जाख्लं क्लं गस्लासो गानना लादों आं लोगोफोर अखानि बोथोर नालाय नै पुरा जाख्लं क्लं आरोना एकदमबारे नै लंपेन्टबो गानना सोना लादों एकदम जाख्लं क्लं आरोना थास' बिबार ओमफ्राय अमा बिबु संदो आरोना लोगोफोर ओमफ्राय तारमाने इयाव रावबो जाया नालाय साथामल' जागोन ओंखायनो एसेल' संबाय आरोना ओमफ्राय मिया माने दिनै हरावबो जाखांबाय नालाय अमा बिबुखौ एसे दंमोन आरो ओमफ्राय थास' बिबारजोंनो संबाय आरोना दायो सारायाबो फारसे आखाइ गैया दे लोगोफोर मुगैनाङा जायखिजाया गोदो गोदायनि साराय नालाय गारनो अरनो आरोना बेनिखायनो इयावनो सङो आरोना सारायाथ' बुहुद दं ओमफ्राय थेवबाबो गारनो अरनानै सङो आरोना नै जाहानि थास' बिबार आरो अमा बिबुआ मोनबाय आरोना बिराद गोथाव जादों आरोना लोगोफोर साथामल' मानसि जागोन नालाय एसेल' आरो दा मुगैसै इमान लेथ्रा इखौनो दिन्थिदो इदिनानैहा जानाय नायबासो गम मोनगोन आरोना बिराद टेस्टि जादों आरोना थास' बिबार आरो अमा बिबु जाय थास' बिबार आरो अमा बिबु जाया खेबसे ट्राइ खालाम बिराद गोथाव जायो आरोना अबाव मानलाना फैदो नायलाय गांलेर ना मायो अबाव मानलाना फैदो मा बुङो इखो मामा सामु हेना मा बुस्थु इयो ए सामु इनै गानलेट हेना वालाव मानलानाया नै पानी बटर कहाँ जाओ कहाँ नहीं जाओ कुछ पता नहीं है मेरे को ऊपर से लेकर नीचे तक मैंने इतना लंबा ड्रेस पहना है नों सामुआलाय इयावलाय गेट आउट बिराद गिदिर हादसा जादों आरोना लोगोफोर मा हादसा जादों आं नोंथांमोननो बुंनोसै बे सामुखौथ' आङो जोखारना गारदोंना ओमफ्राय आंहा फाप नांबाय खोमा आरोना फाप नांनानै ओरैबायसा मबाइला गोसा गोलैलांबाय तारमाने गाहायाव ओरैबायसा गोलैलांबाय गाहायाव ओमफ्राय मबाइला माने आंना टेम्पार ग्लासा बायबाय आरोना माने आं मिथिबाय बेसेरा एसे आराम माबायावहा उखुन्दैयावहा फैना थाफैदोंमोन ओमफ्राय बेखौ आङो जोना गारदों बेसेबा गोसा साखो आं जोनायाबा बेसेबा गोसा सादों जानो हागौ मोदोमा बेहा इनिखायनो आंखौ सावहोबाय इयो फाप नांनानै आंनि मबाइलानो गोलैबाय गाहायाव लोगोफोर एफा गाज्रि गोलैलांबाय आंहा डिसप्लेयानो बायबाय माने टेम्पारानो बायबाय इखौ आंथ' दायो 100 ताकानि सोलायनांसिगोन लोगोफोर बे सामु जोनायनि थाखायनो आंना आथिं सुनांसिगोन नै लोगोफोर सामु जोनाय नालाय आथिङाव नांदो दानि जुगनि गथ'दों साहा होबाय साहाबो लोङाखै दैबो लोङाखै खालि मबाइलल' जेबो जायाखै नै दासो ओरैनो खनफ्लादों मबाइलखौ लांजानो गिनानैसो नै जेबोखौनो जाया खालि मबाइलल' नायलाय एकदम आसोलसो दानिफ्रायनो उनाव देरबा मा जागोन आरो मिथिना मोनला हायन हर ओइ नै गस्लायाबो जिबाय लोगोफोर ओइ नै जिबाय गस्लायाबो हंसो खुवानो मालाय बेसेबा मोजां मोनो नै गस्लाखौनो गाननो खुनो होबाबो खुवा नै इखौ गाननानै बुंबाय आङो गानानो मालाय मोनखौ आं दायो आंनि बिनानावनि रमायना समायना बे खेबनायखौ दिन्थिनो नागिरदो सनाफोर अननानै फुल्लि नायजोबदे आंनि बे भिडिअखौहा आरो मोजां मोनोबाथाय कमेन्टबो होना गालां बे जा बिनानावा बेग हेबो लोगोफोर नाय बेसे मोजां बेग हेबो नै इयो जाजोबाखै आरोना आद्रा खालामना दोनदों बिराद गुबुन आङो नालाय हेबनायफोराव बिसोर गासिबो अर्डार आरोना हलसेलनि दुकानिफोरा लायो हलसेलावहा लायो आरोना आंनि बिनानाव बेग हेबनायखौ हलसेलाव लायो ओमफ्राय हलसेलनिफ्राय माने बेलेग दुकानिफोरा बायना लाङो आरोना दाम गोसानि ओमफ्राय बिसोर आरो दाम गोसानि फानलायसिगोनलाय जा बिनानावा खमनि फानो आरोना नै बेग हेबो बुहुद दं आरो बेगा माने कमप्लिट जाजोबाखै आरोना नै नायनो हागोन इथिंबो दं
इयावबो बिराद हाबना दं नै कमप्लिट जाजोबाखै आरोना बेगफोरानो माने बिराद रमायना समायना बनायजोबो आरोना बेगफोरखौहाय जाजोबाखै ओमफ्राय नै इयावबो माने बे बस्तायावहा पुरा नै इ बेग बनायनायनि बेखौ मा बुङो इखौ खुन्दुंना तारना रसा नै इयाव दंजोबो आरोना बायना दिनजोबदो ओमफ्राय लोगोसे बे बस्तायावबो फुल दंजोबो आरोना नै बिराद दं माने आद्राल'सो जादों लोगोफोर इयाव बिबार आखाइ होनाय जाथ'वाखै आरोना ओमफ्राय लासै बनायजोबगोन आरोना स' बिराद मोजां नुदोंना ओरै नङा ओरैसो जानांगौ नै बे बेगाहा कमप्लिटलि जाजोबनाय आरोना नै आखाइ साखाइ होजोबदों ओमफ्राय नै इयो मारिग्रा आरोना नै इखौ ओरैहाय बख'नो हायो आरोना इयावहा सेन होनो हाया नालाय इनिखायनो नै इखौ बनायबाय ओमफ्राय इयाव सोनानैहा बिबाराव ओरै सोनानैहा बन्द खालामो आरो जाहाथे फैसाफोर लाबा बेगफोर लाबा गना थाङा ओमफ्राय नै आरो बिबारफोरखौ इनसाय गिदिर गिदिर साफा साफा होनो हायो आरोना ओमफ्राय सोरनोबाफोर नांगौबाथाय आंनियाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना आं नोंथांमोननिसिम पार्सेल खालामना हरगोन बेफोरबायसा बेगा सोलिदो नालाय नै बेफोरबायसा लानानैहा बाजाराव थांजायो ना लांगा दख'ना समायना रमायना गाननानै ओरै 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 लानानै नै नायनो हागोन बेसे मोजां नुयो आजिखालि बेफोरबायसा बेगासो सोलिदो आरोना मोनसे दंबावोमोन आरोना इयाव दिन्थिला भितरथार नै दिन्थिला आरोना इखौहाय दिनैनि ब्लगखौ एसेबाङावनो फोजोबनोसै आङो बे जि लाइन लामनायदों लोगोसे आङो ब्लगखौ दिनै एसेबाङावनो फोजोबनोसै जुदि आंनि ब्लगखौ नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबाथाय अननानै साबस्क्राइब खालामना थांदो आरो जुदि सोरबा गोदान जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबाथाय बेसोरबो साबस्क्राइब खालामना थांदो अननानै जाहाथे नोंथांमोननियाव आंनि गोदान भिडिअ लाबोबाथाय नटिफिकेसन थाङो स' बाय बाय